खुलुमबाय लोगोफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियाव बयखौबो लागायबाय सनाफोर भिडिअ'लाय आंनि गोदान मोनसे भिडिअ आंजों लोगोसे चेनेलाव जायनाखि गोदानै फैनाय अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सनाफोर आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लाइक होना होदो आरो मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर गाराङाबो बारा मोजां नङा सनाफोर जि बुंनो हायो बेखौनो बुंनांसै नोमबाजिया दिनै एकदम रायलायबाबो बोलो होबाबो बोरैबा गाराङानो आवासानो फैया हारसिं गोदोलांबाय थानाय जादों फिसाजोनि आर्टनि एग्जाम दंमोन लोगोफोर दिनै दायो दोननानै फैखांबाय आं भिडिअ बानायबाय थायासां दायो न'आव सफैबाय आरो दोननानै दा लायनो थांफिनगोन 11थायावसो गयो नालाय 2 घन्टा बाजाराव थांदोंमोन आं नै सनाफोर दिनै मैगं गोबां लाना फैखाबाय आङो बाजारनिफ्राय सामफ्रामबो थांबाय थानो हाया बुरजाबो लानानै फैदों आङो उदै देनो होननानै जोगोनार फिथाइ नै थास' बिथुर गुसिथाय बायनानै जानांगौ जानानै फैबाय नागिरबाबो मोनला दायो जोंनिथिंजाय बेखौ सिन्थाय बेबो 20 थाखा मुथा होयो थास' बिथुरियाबो 20 थाखा मुथा बायना जाबावनांगौ मा जाबावगोन फिसाजोफ्रा नै एग्जाम लिरना ओंखारबाय दायो आर्टनि एग्जाम दंमोन नै सनाफोर दिनै दाउ बयलार एसे लाना फैदोंमोन आं थास' टिंखाजों संनो दायो एवजेनबाय आं सनाफोर थास' टिंखाजों संना होनसै फिसाफोरनो बेखौनो बुथुमखानानै दोनबाय आं सनाफोर ओरैहाय थास' पेंखाखौ रुबाय दायो कुकारावहाय ओंख्रियाबो नै मोनबायानो सनाफोर दायो थास' पेंखाजों दाउ बेदरजों खांनोसैसो दायो खांनोसै ओंखामाबो नै ओरै मोनबाय नै लोगोफोर दायो जोङो जानो जिरायबाय आजानोबो हरबाय आं ओंख्रिखौ आजाया बेसेबां जायो बेदरखौ बुरजा जायो दाथ' न'आव थांसिगोन ना दिनै आजा फिसालानोबो हरबाय फिसाजोनोबो हरनोसै नै जादो दे दायो दे जादो दे आंबो जानोसै लोगोफोर दायो जाना लाग्रोनोसै लागाव जोंहा हला हल गामलायावनो जोब जयैनो आं थुरै लाबाय थायाहाय लोगोफोर जा जायो थोरसियावसो लाजायो आंबा जाना लागासै दे सनाफोर दे जाखां लोंखां जोंहा आजाखौबो दोनलांनो ओंखारबाय सनाफोर न'सिम थांगासिनो गामियाव दायो नै जोंहा फिसालाया दिनै थांसिगोन न'आव आयं मामिनिफ्राय ने बाय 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 ने थांसिगोन सना नों न'आव थांसिगोन ना दे थांदो दिनै न'आव थांसिगोन जोंहा आजाया मालाबा फैसिगोनलाय ने